ओइ बोरो आंनि मबाइला आं बिखौ बानायनानै लादों नै लांफै माबार खिन्थालै बहा दङ आं खिनो ओंखारसोबाय माबार मबाइल नांगौ आंनो खिना फैग्रोनो हाया नामा मबाइलखौलाय मानोथो दावराव जाबाय थादों दै मबाइल गैयाबा खिनो ओंखारा आङा मबाइल थाबासो खिनो ओंखारा आङो मबाइला बोरो खोन्था माबार आइ माबार खिन्थालै नोंसो लुदु गेलेबाय थायो आंनि मबाइलाव जल्दि हर मबाइला ओइ अमा राजा खिनो नालाय खिथां मा मबाइल नांलायगौ बेलाय आं खिनो ओंखारसोबायलै माबार मबाइल नांगौ होनदों मबाइल थाबासो खिनो इन्टारेस्ट मोनो ओइ अमा राजा मा फालतु हा सब समाव मबाइल जानाय लोंनाय खिनाय हासुनाय गासिबावबो मबाइल नांगौ नोंनो एलै माबार खोन्था होनदोलै ओइ आंनाव सोंबाय थानाङा दे टिभि रुमावसो नुदोंमोन आं गामा खालिबा मबाइला आखाइनिफ्रायनो गुगाया दिनैलाय बोरैथो गुगाखो हा आय मबाइलल'सै मा जाबावगोन जानाय लोंनाय खिनाय मानि मबाइल माथो होनबावनो दानि जुगनि सेंग्रा गथ'फोरखौलाय हेलौ सना मा खालामदों नों नै आं ओरैनो जिरायनानै दं रुम सिङाव दे होमबा बादुला सगाव नोंखौ लोगो हमहैगोन आं दाहाय दा दोनथ'नोसै नामा खिनायफोराव फन रायलायनो मोनाबा मबाइल नायनो मोनाबा गोसोआनो गोजोननाय मोना खियानो ओंखारबोआ माथो मालायफोरा खिनाय समाव मबाइल लायो नालाय आं मिथिया खिन्थु आंनोबा हले मबाइलखौ नांथारगौ खिनाय टाइमावलै सब समावबो नांगौ माथो ओइ अमा राजा दे माबार खि है र' दासो खि ओंखारफुहांदों आरो डिस्टार्ब र' दे माबार माथो बेटारियाबो जोब्बायसोलै सुइस अफसो जाबायलै मबाइल सुइस अफ जाबाबो मानसिखौनो गावखौनो गोथे बायदि मोनना लालाय लाङोलां हद थाब होनोसैलां मबाइलखौ चार्ज दासो जोबनांगौ जाबायना मबाइलाबो चार्ज दासो सिख्ला सासेजों मेसेज टेक्स्ट खालामफुबाय थादोंमोन फेसबुकआव नाम्बार बिहांसो जादोंमोन आं दा मबाइलाबो आधा घन्टासो चार्ज लागोन नेबाय थानो बायोलै आं बे मबाइल चार्ज होनाया मबाइलनिनो ओरैबायदि बायो आं साला बर्डआबो बिसना खाथियावबो गैया बिफाखौ बुंखाबाय आङो बर्ड मोनसे लगाय बिसना खाथियाव एक्सटेन्डेड कर्डआबो गाज्रि जाबाय थायो थाबनो साला दा आं वाल खाथियाव गसं चार्ज जानायखौ नेबाय थानांसिगौ आरो माथो रिप्लाय हरलायदोंलै बा थाबनो जेयाव नाया नांगोन बायदि मोनदों आं साला बिनि थाखायनो आङो चार्ज होयै मेसेज गेलेनांगौ गोनां जादों उपाय गैया सिख्ला फथायनायनि खोथाथ' माला जागोनबा बे मबाइलालाय चार्ज दै बाबायलां बे मबाइलखौ चार्ज होनांगौबाथाय एकदमबारे बोसोरसे बोसोरनै बायदि मोनखायो आं नेनांगौखौनो हाबाब बे मबाइलखौथ' दसे सम चार्ज जाग्रोनो होग्रो मबाइला बहाबा गोमानानै थाङा दं न'आवनो थागोन मिथिबाय मा मबाइलखौल' मा राजा दसे समखौथ' मोजां था हा सब समावबो मबाइल आं थैसिगोन मबाइल दांनो मोननाय नंला बेफोरबायदि साननानैसो मबाइलखौ दांबाय थायो नामा नोंलाय जियो तो जियो हर पल ऐसे जियो जैसे कि आखिरी हो बेनिखायनो आंबो मबाइलखौ लोगोआव लाफाबाय थायो लोमफानाय जादों बियो ओंखामा खुना दोनबाय जानोबा जा जायाबा था आंनि जिउ सना आमाय थुख्ल' मबाइल आंनि जिउ थाथ' दे ओंखाम जाहायनि आं ओंखाम जाबाल'सो नोंखौ दसे सम गारनानै दोनथ'नो हायो बेबो चार्जिंनि थाखायल' आरो ना दे आं दसे उनावनो फैफिनगोन दे थाथ' नों ओइ अमा राजा बहा दङलै सन्थलासो माथो जिराय अमा राजा दङ ना नै दङ आदार जागासिनो होमबा आं दसे नेनोसै लोगोफोराबो बेनो हालावबो थाङा मैयाबो थाङा गासिबो एखे गोजा अमा राजाखौ दिनै लिंदाव गाबोन लिंदाव बिसोरो गाज्रि खालामबाय ओइ देखो आंहाबो मबाइलानो चार्जानो गैला माथो मबाइल नायनो नागिरनाया बैयाव माथो सोरनिबा चार्ज होनानै दोनदों बोखारनानै हैनि र' मा मानसिलाय दाबो ओंखाम जाखाङाब्रा अन्थाइसो जादों ना लहासो जादोब्रा बेलाय सन्थला मा जादोंमोनब्रा एसे गोबाव जानाय ओंखाम जानाया एसे गोबाव जायो नामा मैदेरनि दाउदै रुनाय जादोंमोन आं बिदैया गिदिरथार नालाय ओंखायनो जाख'लायनो हायाखैमोन आं बादोदो थुदो बादुला सगाव र' मबाइल चार्ज होनानै दोनदोंमोन आं लायनि आं आंनिखौसो चार्ज होदोंलै आङो नोंनियालाय टेबोलाव दं मबाइला मा औब्रा आंना चार्ज गैयामोन नालाय नोंहा 10% जाखाबायमोन ना बेनिखायनो आंनिखौ होना होबाय मा होनखो नों सन्थला खाफाल जिला फैसा 10 थाखाजोंबो आं सोलिनानै थानो हागोन थेवबो 10% मबाइलजों आं मालाबाबो सोलिनानै थानो हाया मिथिबाय सन्थला दिनैथ' नों बिराद गिदिर खामानि मावबायलै नों बिराद गिदिर दाय मावबाय नों आंनि क्राइम मावबाय नों पाप मावबाय नों मा मावखो जेनेबा मालायनि चार्जारखौ दिहुननानै गावनियाव चार्ज खालामनाय माने गिदिर पाप मावनाय महा पाप मावनाय जायो मिथिबाय साला सन्थला एसेबो साननाय गैया नामा नोंहा मालाय चार्ज होनायाव बेबायदि चार्जारखौ दिहुननानै चार्ज होनो मोना होनना दै गांबा खुवानि खाथियाव थांखागोन दा आंनाबो बेटारि गैलामोन नालाय नोंनि चार्जारखौ नुनानैनो होबाय ब्रा थेवबो बेबायदि खामानि मावना मिथिबाय स्पेसियेलि अमा राजानि बुस्थुखौनो दादां नों आंनि न'आव फैनानै आंनि मबाइलनि चार्जारखौ दिहुननानै गावनि मबाइलावसो होनानै लाबायबावदों इसिबां गोहो नों सन्थला साला चार्जखौ फुल जानानै आंहा बेरायनो थांनो नंदों नों बिदिसो खालामदोंना आं दा 10%ल'खौ लानानैलाय बोरै ओंखारनो न'निफ्राय होदोब्रा दाबो ओइ बिगुर नों मिथिगौ ना मबाइलखौ चार्जाव होनानै दोनबा माबायदि मोनो माबायदि मोनो
जिउ गैयै मानसि बायदि मोनो जिन्दा लास बायदि मोनो गावखौनो मिन्थिबाय जेने थेने आं चार्ज होनानै दोनदों बेयावबो नों बेबायदि खालामफैना सन्थला अब्लालाय पावार बेंक लानो हाया नामा खिनानै होनाया देगावखौ रग'नो आं पावार बेंक बायनानै लायहैनो थाखाय हो आखल गैयै बुरबक खाफाल जिराद मोनदों होननानै मा बखिबाय थादोंलै अमा राजा हो नों आंजों उल्थासो होनबावदोंना नोंखौ आं दिनै गारनायाव गैयाब्रा आलायनि चार्जार सेख'ग्रा नोंनि चार्जारसो लाथ'दोंब्रा नोंनि गार्लफ्रेन्डथ' लायाखैना उल्थासो बावना नोंखौ दिनै बावले आं र' गोथावना नै आइदि जाबायलै अमा राजा आं चार्जारखौल'सो दसे सम लाथ'दोंमोनलै जाबाय दिनैनिफ्राय बेबायदि मावबावगोना नों मालायनि चार्ज होबोबाय थानाय मबाइलखौ बख'नानै गावनि मबाइलाव सोनानै लानो हो मिथिया मोनसेसो होनबावदों थारमाने नों मालायनि चार्जारखौ बख'नानै गावनि चार्जाराव सोनानै लाबावगोन माने नों इयुनावबो अमा राजा थिउरिया मा खालामनाय जादों बेलाय लोगोखौनो बिदि बुबाय मबाइल चार्जारनि खेथ्रआव लोगोसो गैया आंजों अमा राजा बेनो माबा टाइम मावनाय जाबाय हो टाइम मावनायथाय मानो बुखो दाय मावाखै बियो गिदिर महापापसो मावदों बियो महापाप चार्ज होबोबाय थानायखौ चार्जारखौ बख'नानै गावनियाव सोनानै लाग्रा बेफोर महापापसो